Điều khuyên phân ra rồi. Rồi đi kiếm rồi nát, rồi làm cái của cổ. Rồi lương mày vậy. Aslen birin bini aku kucing nggak kenal lah. Nggak kenal tuh kayak. Lu kau nggak tuh mana lah. Hello लोगोफोर खुलुमबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि बे दिनैनि गोदान भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरोना नोंथांमोना थाम्बनेइला नायनानै मिथिखाबाय जानांगौ आरोना जों बहाय थांगासिनो दा बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौहाय नायलांबाय थादो ना मा होनो थौदो Indonesia first time aja. Chili, makan apa? दायो सिङाव हाबथ'आलासिनो जोङो एसे पार्कआव बेरायनोसै आरोना लोगोफोर मा दं एसे नायथिंसै ओमफ्राय दाहाय सिङाव हाबसै आरोना लोगोफोर थ' नायलांदो बिदिब्ला बिराद मोजां आरोना लोगोफोर भिउआ साफाखा आरोना बिराद साफा साखोन सिखोनै दोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे थांबाय थानाया जोंहा बाजै आरोना लोगोफोर बाजै फिसाजो बिसोरजों फैदों आरोना जोङो मानैजोंसो फैखादों आरोना लोगोफोर बाजैयासो लेंनानै लाबोदों आरोना आंखौ लोगोफोर बे जायगायाव बेरायनो होननानै ओरैबायदि मोजां बाजैया लेंनानै लाबामोनबा आङो जायगाखौ नुनाय नंलामोन आरोना नै अन्थाइ रेगे रेगेनो जि साफा ओमफ्राय नै वाटारफलबो लागायनानै दोनदोङो ओमफ्राय बाव फुलफोरानो ओमफ्राय नायदो नै बिल्डिङा नै बेनो आरोना लोगोफोर खैथाला दंथाय सानबावाखै आं लोगोफोर ओरैबायदि मोजांखा आरोना ओमफ्राय जों फटल शुट लाग्रोनोसै आरोना लोगोफोर Camera shooting लागायना फैदों नै ओरैहाय खामानिबो मावगासिनो आरोना लोगोफोर हाग्राखौहाय समान खालामदों आरोना Sini lo kayu dah. जि दावरावखा लोगोफोर दैयानो ओरैबायदि दावराव दै बाज्रुमसो नालाय दै बोहैबाय थानाय बिदिनो माबा मोनसे अट'मेटिक बानायना होदों आरोना लोगोफोर दायो नै रिजर्ट सिङाव जोङो हाबबोबाय आरोना लोगोफोर 4 फ्ल'रावसो दङ आरोना लोगोफोर जाग्रा लोंग्राया ओमफ्राय नै दे खटखटि गाखोबाय दङ आरोना जयैनो ओमफ्राय मा होनो लिफ्टबो दङ आरोना लोगोफोर दा लिफ्टआव गाखोगोन र' नायबानो जाबाय नोंथांमोना Aslen birin bini aku kucing nggak kenal lah. Nggak kenal tuh kayak. Lu kau nggak tuh mana lah. Kahan lu jangan aja nak. Jadi kalau punya sirna kayak gitu nih.
बावहाय रिसेपसनफोर जायो खोमा नै नायलाय नोंसोरो जा मोजां साजायनानै दोनदों आरोना बरिया महाराजा महारानिफोर बायदि जिरायग्रा ओमफ्राय नै इसोर मा डिजाइन बानायनानै दोनदोंथाय मिन्थिया आरोना रिसेपसनफोर जायो खोमा आरोना बिदिनो हाबानि ओमफ्राय नै ओरैजाय ओंखाम ओंख्रि दोनग्रा माबा माबि दंसोयो आरोना सनानि बायदि जोंलायथारदों खासनि गोजा खोमा आरो जा मोजांखामोन नायदो नोंसोर नै एसे खाथियावहाय आं बोखारनानै नायनो रोंदिया आरोना ओमफ्राय नै लोगोफोर जोङो इयावनो जेराव फैनांगौ बावनो सफैखाबायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नङा होननानै जोङो ओंखारख्लायफिनबाय ओमफ्राय आरो मा होनो वेटारनाव सोंनानैहाय जोङो लिफ्टजों गाखोबोफिनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो एखे जायगायावनो सफैफिनबाय थैसिगोन आरोना जों मिनिनानैनो जारलासो जाखागोन खुनुरोखोम फैफेरनो मोना नालाय आरो बिदि गोजौ दुइ थाला थिन थाला गाखोफेरनो मोनाखै नालाय ओंखायनो आन्दायलायलाङो आरोना लोगोफोर जारलासो जागोन ओमफ्राय दायो नायदो जोङो लिफ्ट गाखोनोसै आरोना थुखाबाय थुनायालाय हनै फैसिगोन बेयावबा फोलांनो नागिरो जोङो नै दाबो फैया फैफिनद्रायाखै ना जेराव थांफेरि गथ' गोलोमलायबाय गामोन बारनाय 5 नंबर दबा दीजिए हो गया 5 दबा 5 दिना जेराव थांफेरा नालाय जों बिबो रोंथारा जामासो गिलाय लांखाना दिनैसो गाखोफेरदोंहाय लोगो औ भगबान खर' गिदिर गैलाहाय दावखोदों नोंथिं गाखोफेरदोंमोन ना बेनो खामोनबा थलाय जारला जागोन जोंजों दायो नै जेराव फैनांगौ बाव सफैबाय आरोना मा होनो 4निफ्राय माने 5आवसो दावखोबोफिनदों आरोना जोङो मिन्थियासै नालाय अबावहाय फैफेराखै ओंखायनो ओमफ्राय दा जेराव फैनांगौ बाव सफैबाय आरोना लोगोफोर दायो लोगोफोर नै जों जिरायबाय आरोना लोगोफोर मा होनो जाला जालि जानानै थांसै लोगोफोर नायदो ओमफ्राय नै पिज्जा अर्डार खालामबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय एबारसो फार्स्ट टाइम आरोना लोगोफोर पिज्जाखौनो मोनजाफेरखायाखैमोन आरो आं जोनोमावबो जेनेबा उन्दैनिफ्राय दासिम लानानै नै दा देरनानै बुरिनानैसो मोनजाबाय आरोना लोगोफोर ट्राइ नायनोसै आरोना लोगोफोर मादि बिनि टेस्टआ ओमफ्राय जायोलै जों थांसै आरोना लोगोफोर जा फट' लानांगौ लाखाबाय नै मा बुस्थुमोनथाय बेखौ होबाय आङो जानाय नायनोसै थ' बिदिब्ला आं जाग्रोनोसै नायदो नै हटेलनि भिउआ हटेल ना मा होनो मिथिया नायदो
ओमफ्राय लोगोफोर नै दायो जायै लोङै जोङो ओंखारबोबाय ओरै थांसै आरोना लोगोफोर बाय बाय लोगोफोर मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरोना लोगोफोर गाव सिलाजोबनानै होदो जायफोर गोदानै फैदों साबस्क्राइब खालामलां सापर्ट खालामलां सोर सापर्ट खालामो आं बेखौनो सापर्ट खालामफिनगोन थ' बिदिब्ला बाय बाय